जोङो बेवहाय डेलिगेट सिटिं लादों जोङो आलोचना खालामगासिनो दङ जोङो आलोचना खालामदों माखासे आयदाखौ लानानै धरक जोंहा माबा जालांबाय आन्दलन जालांबाय 1987 निफ्राय बहुत मानसि मुंख्लं जाबाय बहुत मानसि जेल खाथिनांबाय बायदि रोखोमनि दुखु खस्थ' मोनबाय गतिके बै समाव जोंहा बड'लेण्ड रायजो जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदोंमोन आरो बेखौ लानानै जा सोमावसारनाय जादों बेवहाय जोंहा गोबां रोजा रोजा मुंख्लं जालांबाय अनेक मानसि जोंहा थानायाव लांनानै बुख्रुब जादों सुख्रुब जादों लकआपआव जोबनानै दोनजादों ओंखाम गैया दै गैया जेल खाथि नांदों न' बां सावजादों गहपुराव जादों नै खेराबारियाव जादों नै मुदिबारियाव जादों आरो क'क्राझाराव अनेक जायगायाव जादों बेफोरखौ एसेबां न' बां सावजानानै बबेबा भुटानाव थाहैनांदों बबेबा अरुणाचल आसाम बर्डाराव थाहैनांदों बेखिनि दुखु खस्थ' जोंनि दाबिया बड'लेण्डसोमोन आसामनिफ्राय गावस्रानानै भारत संबिजितनि जिथु प्रभिजन दङ 2 आरो 3 मथे बे रायजो सृष्टि खालामनायसोमोन खिन्थु जोङो बिएससि मोनबाय बिएससिआव जेबो बे रोखोम थोजासे बेसिम गोहो फैयाखिसै जों बेखौ लाथ'दोंमोन मोनसे बेखौ माइलनि खुन्थिया हिसाबै बेखौ जोङो माबादोंमोन खिन्थु बे मोजाङै फुलफिल जायासै बेनिफ्राय बिटिसि सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जाबाय बेवहाय नुनो मोनबाय जोङो बेवहाय 6 शिड्युल होदों इन्डियान कन्स्टिटिउसननि 6 शिड्युल प्रभिजन मथे मोनसे काउन्सिल दानानै होदों खिन्थु बे जोंनि थाखाय थोजासे नङा मानोना फुल पेडेड स्टेट नङाब्ला जोंनो नांगौ गोहोफोरखौ जोङो मोनजोबनो हाया दा बेवहाय धरक हम डिपार्टमेन्ट गैया दा बिटिसिआवहाय पुलिस एडमिनिस्ट्रेसना गैया आरो फाइनान्सियेल पावारा गैया आरो बेवहाय एडमिनिस्ट्रेटिभ पावाराबो थोजासे नङा गतिके जेराव जोंहा हम डिपार्टमेन्ट गैया पुलिस एडमिनिस्ट्रेसना गैया आरो फारसेथिं जोंहा फाइनान्सियेल पावारा गैया गतिके बेबायदि हिसाबै जोङो बे काउन्सिलखौ 6 शिड्युलब्लाबो जों बोरैहाय बेखौ थोजासे होननानै बुंनो बोरै बेवहाय मोजाङै जों सासन खुंनो हानो बेनिखायनो नर्थ इस्ट रिजियनाव जों मिथिगौ जारिमिन दङ जे 1956निफ्राय आरम्भ खालामनानै जेरैबायदि नर्थ इस्ट रिजियनाव गोदान गोदान रायजो जाबाय अरुणाचल प्रदेश जाबाय जोंहाय नागालेण्ड जादों मिज'राम जादों आरो बिदिनो उनाव मेघालय जाबाय 1963 माबा जाबाय नागालेण्ड 60 जाबाय बेनिफ्राय 1972आव फुल पेडेड माबा जाबाय मेघालय 60 जाबाय मिज'राम 60 जाबाय दा बिसोरबो जिखिनि क्राइटेरियाजों बिसोरो सेपारेट स्टेटखौ मोनदों जोंहाबो बे क्राइटेरिया दङ जोंहा थोजासे जोंहा सुबुं अनजिमा दङ दाबो जोङो नर्थ इस्ट रिजियनाव सिंगल लार्जेस्ट पपुलेसननि जों कमिउनिटि बर'फ्रा नर्थ इस्टआव नाय कुनु ट्राइबेल कमिउनिटिया जोंजों समान अनजिमानि बे रोखोम माबा गैया संख्या गैया गतिके एसेबां लार्जेस्ट मोनसे पपुलेसन थानायनि उनावबो जोंहा बेलेन्स ब्लक दङ हा हु दंखायो बे जोंनि गोदोनिफ्राय मोननाय जोंनि मोनथाय बे एनकेस्टेड लेन्ड जोंनि बुरलुंबुथुरनि बे सा ओनसोलाव गोदोनिफ्राय रायजो जाबोदों जोंहा मोनसे जोबोद माने गोग्गाथाव माखासे जारिमिन दङ महाभारतनिफ्राय जागायनानै एखेबारे बै द्वास ओनसोलखौ सासन खालामनायहालागै जोंहा कसारि किंडम दङमोन जोंहा कामरुप किंडम दङमोन जोंहा कच किंडम दङमोन बेहाय गासैबो किरात'फ्रानो बर'मोन गतिके बेबायदि मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे जारिमिन थासेयावबो जारिमिनारि बिथा थासेयावबो दिनै जों सेपारेट स्टेटखौ मानो मोना बड'लेण्डखौ जोङो मानो मोना गतिके जेरै नर्थ इस्ट रिजियनाव मेघालय सृष्टि जादों जेरै मिज'राम सृष्टि जादों जेरै नागालेण्ड सृष्टि जादों जेरै त्रिपुरा सृष्टि जादों जेरै मणिपुर सृष्टि जादों अरुणाचल सृष्टि जादों बिदिनो जोंहाबो मोननांगौ जोंनि बे दाबिखौ गनायनांगोन गतिके बे एखेबारे लेजिटिमेट डिमान्ड एखेबारे बे कनस्टिटिउसनेल डिमान्ड जोंनि मोनथारनांगौ मोनसे डिमान्ड बे डिमान्ड एबा अधिकारखौ लानानैसो जोङो दिनै बे दाबिखौ दैखांफिनदों बड'लेण्डखौ जोङो दिनै रायखांफिननो गोनां जादों बेखौ लानानै जोङो
सोमावसारफिननो आगान सुरनो गोनां जादों बेनिखायनो जोङो प्रग्राम लादों दिल्लीयावबो जोङो थांगोन धरना हैगोन आरो गेजेर गेजेर जोङो बे रोखोम डेमनस्ट्रेसन होगोन मुभमेन्टनि हाबाफारि लागोन जेब्लासिमहालागै आसाम सरकार भारत सरकारा जोंनि दाबिखौ गनायनानै लाया सार नोंथांनि जोङो बड'लेण्डखौ जुदि जाफुंहोनांगौब्ला जोङो जुदि सोमावसारनांगौब्ला जोङो हारसिं हानाय नङा बेखौ जोङो बेखायनो गथ' दङमोन आइजो आफाद दंमोन BPSC दङमोन दा बे रोखोमनो गोबां आफाद दंमोन दाबो जोंहा गोबां आफाद दङ जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय नांगासिनो दङ बे आफादफोरजों माहारियारि आफादफोरजों जोङो सावरायगोन खेबसे जोङो सावरायनो थाखाय जों थांखि लाबाय गतिके गुबुन गुबुन संगठनफोरजों सावरायनानै जों खौसे जानानै जोङो संग्राम खालामनांगौ संग्राम खालामगोन मेम'रेन्डाम हैनांगौ जों मेम'रेन्डाम हैगोन गतिके बे सावरायनाया सोलिबाय थागोन जेब्लासिमहालागै जोङो खौसेथियाव फैनो हाया अब्लासिमहालागै जोंनि नाजानाया सोलिबाय थागोन गुबुन गुबुन संगठनफोरखौ लाफानानै आरो बेवहाय मोनसे खोथाखौ उल्लेख खालामनांगौ जायो बे जाहैबाय जे बे जों जि ओनसोलखौ लानानै बड'लेण्डखौ दाबि खालामो बे ओनसोलाव बर' एबा ट्राइबेल सुबुंल' थानाय नङा बेवहाय जायफोर इन्डिजिनास माखासे दङ बे इन्डिजिनास मानसिफ्राबो जोंजों थाफागोन जों बिथांमोननिबो मदद लागोन गतिके बिथांमोनखौ जोङो जोंनि बे रायजोनिफ्राय बेखौ जोङो बोखारनांगौ नुजोबवाखै गतिके जायफोर इन्डिजिनास पिपुल बा बे असमिया जानो हागौ बर'नि जानो हागौ बेवहाय धरक 1947नि सिगां बा 48नि सिगां जायफोर इन्डिजिनास मानसि जायफ्रा बेवहाय थानायनि मोन्थाय दङ जायफ्रा माने बेवहाय जेनुइन जायफोर सिटिजेन बे सिटिजेनफोर बे जेनुइन मानसिफोर बा इन्डिजिनास मानसिफोरखौ जोङो लाफागोन बिसोरनि मदद लागोन आरो बिसोरखौ जोङो आलादा रोखोमै ट्रिटमेन्ट खालामनानै जेबो बाथ्रा गैया गतिके बिसोरनि खाथियाव जों थांगोन बिथांनिफ्राय जोङो मदद नांगोन गतिके बिथांमोनजों जोंहा खुनु सत्रुता गैया सिगाङाव बिदिनो अनेक कमिउनिटि क्लेश जालांबाय बर' हारसा बा बर' मुस्लिम बे रोखोम जों बेबायदि कमिउनिटि क्लेशखौ जों लुबैयाखै बेनिखायनो बै बिथांमोननि खाथियाव जोङो थांगोन नाथाय बे नङा जे बिथांमोना जायफोर इलिगेल भाबै बेवहाय दङ रायजो जानानै दङ हा हु लानानै दङ बायदि रोखोमनि बेफार फालांगि खालामनानै दङ बेबायदिजों जों कमप्रमाइज खालामनांगौ गैया बेवहाय हा हुनि जिथु आयेन दङ बेलेन्स ब्लकनि आयेन दङ टेक्स सरकारनि आयेन दङ बे आयेन मथे जोङो थांगोन आरो अन्यान्य माखासे आयेन थाबावनो हागौ 6 सिडुलनि आयेन दं बेवहाय बे 6 सिडुलनि आयेन मथे जोङो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो माखासे धरक जोंनि दाबियाव दङ धरक इनार लाइन पारमिटनि बेबस्थाखौ जों दाबि खालामदों जाहाथे गुबुन जायगानिफ्राय बेवहाय माने इलिगेल भाबै जाबायदि हाबफैनो हाया बेखौ जाहाथे होबथानो हायो दा बे इनार लाइन पारमिटनि जिथु बेबस्था बेखौ आसाम सरकारा दिनैसिमबो मावफुङाखै खिन्थु नर्थ इस्ट रिजननि जायफोर स्टेट बिथांमोना इनार लाइन पारमिटखौ अलरेडि मानिजोब्बाय एसेखौनो मावफुंजोब्बाय खिन्थु आसामाव बेखौ मावफुङाखै आरो बे मावफुंनि जाहोनाव जों जिहेतु आसामनि सिङावनो दङ जोङो बिनि माने गाज्रि उल्था फिथाइखौ जों मोनजागासिनो दङ बेनिखायनो आसामाव जुदि बबेबा बाहेरनि जुदि इलिगेल मानसि हाबफैब्ला एनकस्टार मानसि हाबफैब्ला बिसोरो थोंजोङै जोंनि बेलेन्स ब्लक एरियायाव हाबफैयो बर' एरियायाव हाबफैयो आरो जोंजों मोनसे क्लेसिं लगायनानै होयो दासिम बहुद क्लेसिं जागासिनो दं जोंनि गेजेराव बयबो मिथिगौ दिनै आदिबासिफोरजों क्लेसिं जागासिनो दङ जेरै माब्लाबा बेंगलिफोरजों क्लेसिं जायो आरो बिदिनो असमियाफोरजों सिगाङावबो बहुद जालांबाय आरो बिदिनो मुस्लिमफोरजोंबो जायो बे मोनफ्रोमबो जिथु कमिउनिटि क्लेसिं जालांदों बेवहाय जोंहानो बांसिन खहा जादों सुबुंनि खहा जादों धन सम्पतिनि खहा जादों आरो जोंखौ माने एखेबारे सिकिउरिटि गैयि रैखाथि गैयि खालामना होनाय दं बेनिखायनो रैखाथिया दा जोंनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बे रैखाथिखौ मोननो थाखाय जोङो आलादा रायजो जुदि सोरजिनो हायाब्ला बे रैखाथिया जेब्लाबो फैनो हाया आरो जोंनि हारिनि जिथु सिनायथि बे सिनायथिखौ जोङो बुहुमाव जुदि लाखिनांगौब्ला गोसार होनांगौब्ला जिथु मास्टार रेस दानायनि जोंहा सिमां दङ बर' हारिखौ बे मास्टार रेस जानांगौब्ला जोंहा सेपारेटिस्ट जानांगोन
अब्लासो बे जागोन आरो बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे सिमांखौ लानानै सोमावसारदोंमोन दाबिदोंमोन बिथांनि सिमां बिथांनि जिथु सानस्रि बे सानस्रिखौ लानानै जोङो आवगायफिननो नागिरदों बेनिखायनो जोङो बेखौ लानानै दा एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ गुबुन गुबुन संगठनजों जोङो सावरायनायखौ आरम्भ खालामसिगोन आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां जोंहा माहारियारि संगठन दं जोंनि गेजेराव माबा एफा एनै थांखिनि बेलायाव बा आइडिय'लजिनि बेलायाव फाराग थानो हागौ नाथाय जाथि हिसाबै जोंहा रावा बेनो मोनसे जोंनि हारिमुवा एखे जोङो एखे हायावनो दङ बेलेन्स ब्लकआवनो दङ गतिके जोंहा रैखाथिनि बेलायाव जोंनि सिनायथि जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनायनि बेलायाव बेवहाय खुनु गोनो गोथो खुनु बेवहाय फाराग थानांगौनि बाथ्रा गैया गतिके बेफोरखौ लानानै जोङो सावरायगोन जोंनि गेजेराव खौसेथिखौ जों लाबोनो नाजागोन आरो जेब्लासिम आरो जोङो खौसेथिखौ लाबोनो हाया जिहेतु जोंनि साननाय जोंनि सिमां जाफुङा बेनिखायनो खौसेथिखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जों जेरैखि जाया जों नाजाबाय थागोन जुजिबाय थागोन कारन जोंहा बैसो गैलिया बेखिनि बैसोआव जोङो जोबथा समनि थाखाय जोङो गोदोआवबो नांबोदोंमोन आरो दाबो जोङो नांनो थाखाय प्रस्तुत जिहेतु जोंनि लोगोफ्रानो गोबां जोंनिफ्राय थैलांबाय मुंख्लं जालांबाय गतिके बै बिथांमोननि मुंख्लंनि बिथांमोननि जिउनि बिथांमोननि थैनि जितु बेसेन बे बेसेनखौ जों जुदि होनो रोङाब्ला जोंनि इयुन जोलैया बोरैहाय थुलुंगा मोननो बा बे बिथाखौ लानानै बिथांमोना आवगायनो जातिखौ रैखाथि होनो थाखाय बेनिखायनो जोङो दानि जिथु गोदान जोलै बे गोदान जोलैखौबो जोङो थुलुंगा होनो थाखाय बिथांमोनखौबो जोङो लाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो हाबाफारि लादों थांखि लादों गतिके बे खामानिया जेब्लासिमहालागै जोंनि बर' हारिनि सिमां आद्रा थानाय बे जाफुङा अब्लासिमहालागै जोंनि बे नाजानाया सोलिबाय थागोन